दिनै बिराद दुखु मोनदों आङो मोनसे भिडिअ नुनानै भिडिअआ जाहैबाय मा जेनेखि दैदेन औवारि कमेडियाननि मोनसे पेजआव बिथाङा गावनो सालायखायो बिनि मोनसे दुखुनांथाव मोनसे अडिअ भाइरेल जादों बिथाङा गावनि दैदेन कमेडि औवारि कमेडि मोनसे इउटिउब चेनेलावबो हगारदों माने आं बिराद दुखु मोनो बे जाथायखौ आं नोंथांमोननि गेजेराव रायलायगोन दा बिनि सिगां मा जाथाया बोरै जामारदों आं दहाय रैमालु बि ब्लग्स माने रैमालु बि इनफ'आवबो होदों आं मोनसे भिडिअ दा नैबेयाव आं डिटेलि रायलायगोन नोंथांमोननो दा रायलायनायनि सिगां मोनसे कल रेकर्डिं खिथागोरगोन ससेल' एकदमबारे माने दैदेन औवारिजों रायलायनाय आरो बै हौवाजों रायलायनाय बिथांमोना मा रायलायदों नोंथांमोननो माने होगोरनोसै आं कल रेकर्डिंखौ बिनि उनाव नोंथांमोननो खिथानोसै नायग्रोबा खोनासंदो खोनाबाय फिसाला आं नोंखौ जिखुनु नोंखौ लोगो हमगासिनो दं अबे जायगायाव लोगो हमलाय आं थांगासिनो नङा नों खोनासंग्रो नों ओमफ्राय आंथ' दा बुंना होजोबबाय आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायलायना मा मोनबावगोन दे जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै होमबा दाया सोरनिलै बिफा सानना नायलाय नोङो आं जेबो सानाखैमोन खालामनोसै होननानै नों आंजोंहाय नुजाफैयासैबा नों दा अबहाय दं आंथ' दा न'आवनो दं आं खुसआव थांगासिनो ओमफ्राय नों आनननि सिगाङाव बुंहरबाय थानानैलाय मा मोनो आननालाय मा मोनथिगौ दाया नोंहा नै खोनाबाय आनना जोंनि लोगोफोरजों ज' खिथादों नालाय ओमफ्राय आंना खिथाबाय थादों माखौ खिथाखो आं बेखौ मिथिया आं दिनैसिम आंनि हिनजावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिनजावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दिनैसिम नोंनि हिनजावनो खोन्थाहरबावाखै दाबो बुजिबाय नोंखौ अननानैनो खोनाबाय फिसाला नोङो जिखुनु नोङो फुङाव फैदो आंबो थांगासिनो दं दसे खुसुआव जों मा खालामगोन ओमफ्राय जेनेबा खुसुआव मा खालामगोन जेनेबा दे लोगो हमनानै आं नोंजों एसे देखा जानो लुबैदों आं देखाखौलाय मानो नांबावगौ दालाय देखाखौलाय मानो नांबावगौ आंनि न'खरखौ आं दंस' खालामखानाय जाखाबाय आरो मा रायलायनानै मा लाब दंबावो मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि लोखि फुजानि दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदो होनना बुंबाय आङो नोंखौहाय आङो हयथ' फुजा जोबबानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं नोंखौहाय आरो जेनेबा दे आंनि हिनजावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयैखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो आं बेखौ जेबो सानबावाखैमोन मिथिबाय फिसाला बे खोथाखौ दा नों आंजों जेरैबा नोङो आंजों लोगोसे रायज्लायबा नों गासिबो मोनथिजोबगोन नों माबायदि खोथाखौ बेखौ नों आं फेस मोनथिजोबगोन आं नोंखौ दाख्लै नुलाय मेरला खोथा दं होननानैहाय नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' दंजोबो नों लांनायखौ रेखायाबो नुदों मिथिबाय सोर रेखा नोंखौ सिनाया नोंखौ सिनाया बे रुमावनो थायो बे रेखाया नोंथांमोना नुखाबाय कल रेकर्डिंखौ खोनासंनो मोनखाबाय बे कल रेकर्डिंआ सोर माने दैदेन औवारि बे फंबायजों ओमफ्राय जाय मानसिया दैदेन औवारिनि हिनजावखौ माने गाज्रि नोजोरजों नायदों जाय मानसिया दैदेन औवारिनि हिनजावजों माबा मोनसे रिलेसनाव लाखिदों जेब्लानाखि दैदेन औवारिया जेल खानायावमोन जोबथेसालियावमोन बे समाव बे सुजुगखौ लानानै दिनै बे हौवाया जायजों दैदेन औवारिया रायलायहरदों माने बियो दैदेन औवारिया बेखौ दिनै दा मिन्थिनो मोनबाय आरो बियो दैदेन औवारिया माने बै जाय हौवाजों दहाय नोंसोर अडिअ रेकर्ड खोनादों बे हौवानि बिसिजों रायलायनायाव मोनसे अडिअ रेकर्ड दङ आं बेखौ बाव होला मानोना बाहाय माखासे बाथ्राफ्रा खाबजाथाव नङा माने बे बाथ्राफोरखौ खोनानाय लोगो लोगो आंनि ओरैबायदि दुखु मोनदों बिहा बेसेबां टेनसनाव दंखायो आरो बिनि लाइफआवहाय बिराद गिदिर मोनसे एक्सिडेन्ट जानानै थांखांखाबाय आरो बे बाथ्राखौ लानानैनो दिनै बिसिनो एरनानै होनाय मोनबा गाव बिनि गोसोखौ दैदेन औवारिनि बिसिखौ लानोसै आरो मोनबा बेना पलिसिया बेसो जादों पलिसि मेकिं खालामनाय बे आरो बाथ्रा माने अनेक आरो दैदेन औवारिजों रायलायनाय बे मानसिनि बिसिजों रायलायनाय बेखौ आं दिनै खोनानायाव मोनथिबाय माने बेनि आखुआ बिदिनोखा ओरैबायदि माने मोसौनिफ्रायबो गाज्रिसिन बबे दुनियाव बयनिफ्राय गाज्रिसिन जुनारा बबे बे आरो बेखौ सैमाजोंबो रुजुजाया माने अमाजों बोरमाजोंबो रुजुजाया मोसौजोंबो रुजुजाया बेनिफ्राय गाज्रिसिन आरो माबा जुनार दंबा बे मानसिया आरोना जाय मानसिया सासे मानसिया दिनै खैफोदाव गोलैदों खैफोदाव गोलैनाय मानसिखौ नों हायोबा नों हेल्प खालामनांगौ हेल्प खालामालासिनो हेल्प खालामनायनि मुङाव माबा माबि बुंनानै बिनि बिसिजोंसो दान्दा खालामनाय
बिसिनि सायावसो बिसिनि देहानि सायावसो लब जानाय स' बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय दा दुनियायाव बेफोरबायदि इसेबां खाथि बिसि मानसि थानो हायोना हा बिथांमोन बायदि मानसिया संसाराव थांनानै थायिया मोजांखा आं होनखायो मानोना नोंथांमोनाबो सिन्था खालामबाय नोंथांमोन जे दिनै बिसिया जे बाथ्राखौ दिनै रायलायदों बिथाङा दिनै कर्टआवसो माने माबा मोनसे सिद्धान्त लानो थाखाय थांखि लाबाय दा बाथ्राया जोबोद सिरियास दुखुनि समाव निदाननि समाव जों मानसिखौ हेल्प खालामनांगौ जानानै फैयो नाथाय बेना हेल्प खालामनायनि असिलायै आं मा मोनगोन नोंसोरनि हेल्प खालामनानै मा मोनगोन बनायनो नानानथा बाथ्रा दिनै जायनि कलाव बिथाङा फेसबुक पेजाव लिरदों गावनि फेसबुकआव माने दैदेन औवारिया बिसिजों आं गारलायनाय जासिगोन होननाय मोनसे बाथ्रा मा जादों माने डिटेल बाथ्राखौ जों दासिमबो हमनो हाजोबाखै आं जास्ट अडिअनि बाथ्राखौ रायलायदों आं नोंथांमोननो खिथादों मानोना बेफोरबायदि इसिबां उबुजन मानसिया जुदि थांनानै थानांगौबा जोंनि समाजाव मा जागोन जोंनि समाजा मा जागोन इसिबां खाथि बिसि मानसि थानो हायोना गावहानो गथ' गथाय दंखायो फिसा फिसौ दंखायो बिसिया दिनै गासैबो बाथ्राखौ मिथिजोबगौ बिसिया दिनै माने आन्दा हाराय जाना दं बाथ्राखौ बिसिया मिथिजोबगौ ए टु जेड मिथिजोबो फिसानि आखला माबायदि फिसाया बेसेबां जुनार आखुनि मानसि बेखौ माने मिथिखागौ खि जाग्रा मोसौआ जेब्लायबो खि नागिरखायो होननाय मोनसे बाथ्राखौ जों रुजुदों बिनि बिसिया दैदेन औवारिजों रायलायनायावहाय आं दिनै मिथिनो मोनदों आरो आं बेखौ खोनानाय लोगो लोगो आं बिराद दुखु नांदों आरो आं सानदोंसोमोन मा जालायखो दाखालिसो बिथाङा जेलनिफ्राय गनानै फैदों आरो जेलाव थानाय समावनो दिनै न'खराव नै दैदेन औवारिनि बिसिया बेफोरबायदि घटना जाबाय दा दैदेन औवारिनि बिसिखौ फानखो ना ओरैसो जाखो मा जादों खिन्थु बाथ्राया बिथांमोना दिनै केस होनाय जाबाय होननानै आं मिथिनो मोनदों दैदेन औवारिया गाव लिरनाय मथेब्ला माने बिथाङा थानायाव केस होबाय एफआइआर होबाय बै मानसिखौ बै हौवाखौ जाय हौवाया दैदेन औवारिनि हिनजावजों बेफोरबायदि माखासे सोमोन्दो लाखिदों बेबायदि मानसि बिथाङा डाक्टारनि टेस्ट खालामनायनि बाथ्राबो रायलायदों आरो जुदि डिटेल्सआव जुदि रिपर्टआ जुदि माने सैथो जामारोब्ला होनदों सैथो जायोब्ला बिथाङा गोरलै लानाय नङा होननानै मोनसे बाथ्रा बुंदों आं बिराद दुखु मोनदों आं मैया मोनसे भिडिअ हगारनो नागिरदोंमोन दा दिनै जाला आंनि बेखौ भिडिअ बानायनाय जाना फैबाय मानोना साननो गोनां लोगोफोर नोंथांमोनाबो बुजिनानै नाय माने मानसिखौ जोङो सोरखौबा जों डाइरेक्ट गाज्रिबो बुंनो हाया जोङो मिथिनांगौ नायग्रोनांगौ जायो बुस्थुआ बेसेबां सैथोआव दंमारो ना सोरजोंबा फान्दाय जानाय ना फुस्लाय जानाय अनेक बाथ्रा थायो दा गथिके दिनै नोंथांमोननि गेजेरावबो मालाबा बेफोरबायदि खैफोदफ्रा जानो हागौ जोंनि गेजेराव बेफोरबायदि खाबुफोरान मानसिफोर थायो जे खाबुफोरान मालायनि बिपदखौ जानाय लोगो लोगोनो माने दान्दा लानाय माबा मोनसे खायदा कौशल बाहायनानै बिसोरनि उइकनेसखौ नायनानै बिसोरनि लोरबांथिखौ नायनानै बिसोरखौ फुस्लायनानै हाखराव खोलैनो नाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोबां मानसिफोर दंसै लोगोफोर ओंखायनो खोब सांग्राङै थाबानो जाबाय आं बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै फैदिना फैदों आं बिराद दुखु मोनदों जेन' दैदेन औवारिया जेनोखि पेजाव लिरदों बे लिरनाया जेन' दाजाथों आं बेखौ माने मालाबाबो माने जाजानो लुबैया माने बिथाङाबो संसार दङ संसारनि बाथ्रा दङ स' गथिके मोजाङै जेन' बाथ्राफ्रा माब्रैबा माबा मोनसे समाधानाव फैयो बेखौ जेन' बिजिरलायनानै खालामबायो बेनि थाखाय आंनि भिडिअनि थ्रुयैबो आं दैदेन औवारि माने ब्रादारखौ खावलायहरनाय जाबाय आरोखि